दा नैबे समाव जोङो काजलगाव दालाइ एबसुनि जानानै मोनसे एलिगेसननि सायाव क्लियारिफिकेसन होनो थाखाय जोङो आवगायदों। जोङो नुनो मोनदों बिटिसि निउस फेसबुक पेज बेवहाय जोङो हेमेन बर' होननाय बिथाङा जोंनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। बिथाङा मोनसे एलिगेसन लाबोदों जोंनि सायाव। बिथाङा बुंदों जोंनि काजलगाव दालाइ एबसुआ बिथांखौ होहरदों आरो बिथाङा बुंबावदों गावखौ इगनर खालामदों होननानै बुंदों। दा बिथांखौ जोङो बिथांनि सायाव जोङो मोनसे खेंफोरथि होनोसो जोङो लुबैदों। बिथाङा मैयानि बेलासिनि 4:30 समावहाय बिथांखौ जोङो नैबे जोंनि मावखुलिनि लांगोना अभारब्रिजनि साखाथि बेयावहाय जोङो 4:30 टाइमाव जोङो बिथांखौ लोगो मोननाय जादों आरो जोङो नुनो मोननाय जादों। आरो बिथांनि जेनाखि नुनाय जों अबस्था, बिथांनि अबस्थाया ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्था, माने बिथाङा लोंनानै गोग्लैनानै दङमोन बे समाव। आरो जोंनि मिन्थिनायाव बिथाङा क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन। लोंनानै उपद्रब खालामनायनि थाखायनो, लोंनानै डिस्टार्ब खालामबाय थानायनि थाखायनो बासावहाय बिथांखौ बासनिफ्राय एंख्लायनानै जोंनि नैबे काजलगावनि अभारब्रिजनि साखाथियाव बिथांखौ गालांदों। दा बेखौ जोङो जेब्ला बिथाङा लामायावहाय गोग्लैनानै दङमोन, जोंनि काजलगाव दालाइ एबसुनि मेम्बार्स बिथांमोनहा नुनानै बिथांनि एक्सिडेन्ट दाजाथोंखौ साननानै बिथांनि माने जाहाथे माने लामायाव थानानै बिथांखौ गारिफ्रा माने एक्सिडेन्ट खालामलाङा बेखौ जोङो साननानै जोंनि दालाइ एबसुनि मेम्बार्सफ्रा बिथांजों जोङो थांनानै रायलायहैदों। बिथाङा बे समावहाय माने हुस गैयै थासारियावमोन, हुस गैयै थासारियाव दङमोन बिथाङा। आरो जोङो जेब्ला सोंदों, बिथाङा गावनि नामखौबो मोजाङै खोन्थानो हाया, गावनि गामिखौबो मोजाङै खोन्थानो हाया, बे अबस्थायाव दङमोन। दा बेखौ जोङो नुनानै लामा सेरनिफ्राय जोङो एसे जोङो बोथ्रोदनानै जोङो बिथांखौ लाबोनाय जादों। हारसिङै बिथाङा सिखारनो हानायनि अबस्थायाव गैखाया। थेवबो जोङो बिथांखौ जोङो अननानै बिथांखौ जोङो लामा सेराव जोङो दोनफैनानै जोङो बिथांजों रायलायदों आरो सोंदोंमोन, खिन्थु खोन्थानो हायाखै बियो। दा खोथाया जाहैबाय, दा जोंखौहाय होहरदों होननानै बुंदों बिथाङा। होहरदों ना जोङो बिथांखौहाय जोङो माने अननानै जोङो बिथांखौहाय बै एक्सिडेन्ट जानायनिफ्राय जोङो बासायदों ना जोङो बिथांखौहाय होहरनाय जादों। दा बिथाङा बिनि सायावहाय मा बुजियो गावनि सायावसै बियो। खिन्थु जोंनिफ्राय सिदा जोंनि दालाइ एबसुआ बिथांखौ जोङो अननानै बिथांखौ जोङो लिंनानै लाबोदों आरो बिथांखौ जोङो दैथायहरनो थाखाय, गावनि जायगायाव दैथायहरनो थाखाय जोङो खबर लादोंमोन। बिथाङा गावनि जायगानि नामफोरखौबो मोजाङै खोन्थानानै लानो हायै अबस्था, बेबायदि अबस्थायाव दङमोन। दा दसे उनाव जोङो जोंनि मेम्बार्सफ्रा जोङो अफिसाव फैबाय, बिथाङा बे लामायावनो थाबाय। आरो जोङो बेखौनो रायलायदोंमोन, जोङो बिथांखौ जोङो बोरै दैथायहरनो हागोन। बे रायलायबाय थानाय समाव बिथाङा 10 मिनिटसोनि उनावहाय बिथाङा सिखारनानै फैनानै जोंनि अफिसनि लांगोनायावहाय बिथाङा फैबाय। बिथाङा बे फैनाय समाव ओरैबायदि माने जौआ मोनामजोबनाय, माने बिथांखौ जोङो माने खाथियाव लानोनो हायै बेबायदि अबस्था। बेखौ नुनानै जोङो बिथांखौ बुंदोंमोन, जोङो माने खबर लाखाबाय बा खबर लागासिनो दङ जोङो, नोङो बेयावनो थाथ'है, बेयावनो थाथ' नोङो, बेबादि जोङो होननानै बुंदोंमोन। दा बिथाङा बिदि होननायाव दे होननानै बिथाङा गावबो थांबाय। दसे बेयावनो थाथ' जिरायथ' होननायाव बिथाङा गावबो थांबाय। दा दसे उनावहाय बिथाङा, दसे उनाव जेब्ला जोङो रायलायनानै बिथांखौ जोङो नायफिनबाय, बिथाङा माने गैबावला बेवहाय, बिथाङा माने बे जायगायाव गैहैला। जोङो आसरित सानबाय, एफा फेनाय मानसि, बि बबेयाव थांखो दा? जोङो नागिरबावदोंसो बिथांखौहाय। दसे समनि उनावनो जोङो माने फेसबुकनि गेजेरजों जोङो नुनो मोनबाय, बिथाङा माने मोनसे बिटिसि निउस फेसबुक मोनसे पेजनिफ्राय बिथाङा मोनसे जोंखौहाय एलिगेसन होनायखौ जोङो नुनो मोनबाय। दा खोथाया बेसो जाहैबाय, सासे हुस गैयै मानसिया, माने सासे माने सिखारनो हायै मानसिया माला थांनानै मोनसे पार्टि अफिसाव थांनानै बिथाङा जोंखौहाय
एलिगेसन हैबाय दा कुइसना बेसो जाहैबाय जोंना मा बिथाङा मा जोंखौ प्लानिं खालामदोंमोन नामा बिथांनियाव मोनसे प्लानिं दंमोन नामा बे काजलगाव दालाइ एबसुखौहाय माने फाव फान्दायनाय माने मोनसे एलिगेसन लाबोनो थाखाय बेबादि जोंखौहाय लोंनानै फेनानै गोग्लैफानानै माने जोंखौ माने अनगोना अना बेबादि मोनसे प्लानिं खालामदों नामा जोंनि कुइसना बेसो दा बेखायनो जोङो बुंदों बिथांनि जेसेबांनाखि खोथाफोर बुंदों बिथाङा माने कमप्लिटलि मोनसे गोरोन्थि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों जोंनि काजलगाव दालाइ एबसुआ माब्लाबाबो जोङो बेबादि खालामफेरा आरो गोदोनिफ्राय दिनैसिम जोंनियाव जेसेबां प्रब्लेम फैयो जोङो मोजाङै मोजां जोङो सल्भ खालामनानै हरजोबो दा बेखायनो आं खावलायदों बेवहाय BTC निउस फेसबुक पेज होनाय मोनसेया बेखौहाय माने शेयार खालामनानै बिथांमोना मा मुलाम्फा मोननो लुबैदों जों बेखौ बुंनो थाङा खिन्थु समाजावहाय बेबादि गाज्रि मोनसे मेसेज फोसावनाया जोंनि थाखाय खोब दुर्भाग्यजनक बे जोंनि थाखाय खोब एक्सेप्ट खालामजायै दा जोङो बेखायनो खावलायदों समाजखौ मोजाङै दानांगौब्ला बेबादि माखासे गोरोन्थि मानसिफोरखौ लानानै फेसबुक पेजाव बेबादि हगारलाबायनाय बेबादिनो माने एलिगेसन लाबोनाय बेखौ कमप्लिटलि माने स्टप खालामनो नांगौ जोंनि काजलगाव दालाइ एबसुनिफ्राय जोङो बेखौनो स्ट्रंलि जोङो रिकुवेस्ट खालामदों बिथांमोनखौहाय